दिनै जोङो गासै मोनब्रै आफादनि जानानै जोंनि बर' हारिनि गासै माहारियारि आफादफोरखौ जों गौथुमै हांख्रायनाय जादोंमोन। मानो होननानै बुङोबा दिनै खौसेथिनि बाथ्राखौनो नोजोर बोनानै गासै जोंनि बर' माहारियारि आफाद गासै 14था आफादफोरखौ जों लेंहरनानै दिनै गुवारै आबुङै सावरायनाय जायो। आरो बे सावरायनाया आं नुबोनाया हयथ' दिनै जारिमिनाव लिरजानो दोननाय मोनसे जथुमा होननानै साननांगोन। मानो होनना बुङोबा एसेबां बिदि गौथुम ज' जायामोन। नाथाय दिनै मोनब्रै फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, XBLT वेलफेयार कअपारेटिभ ससाइटि आरो XNDB वेलफेयार एस'सिएशन गासै जोङो मोनब्रैजों हांख्रायनानै दिनै जेसेबां ज' गौथुम जादों बेयो थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोजां मोनसे खामानि होगोन होननानै सानना लादों। आरो इयुनाव अराय सम जों बेबायदि खौसेयै थांबाय थायोबा जेखुनु मोनसे समस्यायानो फैया मानो जाथियाव जोङो गोरलैयैनो समाधान खालामनो हागोन होननानै जों सानना लादों। बेनिखायनो बे दिनै जों सेथि खेब मोजाङै जिरायनाय जाबाय आरो नेक्स्टआव बे पर्यायखौ लानानैनो गोबां खेब सावरायबावनाय जागोन आरो जुथुमनाय जागोन। मिजिंथिदों बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थाथों आरो जों बेबायदिनो अराय सम हारिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय सांग्रांथि। गोजोन्थों।